अमो कुतालके साजानाय को गया पार्टी आईपीएफटी 2009 नि सिमिन लगातार आंदोलन खाई 2024 जरा त्रिपुरा सानि मान थाइनो सानै आलका हास्टे सानै 300 जरा आईपीएफटी आंदोलन खाई थांगो अमनो चिनि नाहारमुं जे तिनिनो अ खुमलुनो हयते सारा इंडिया आसुक तंनाय चिनि इंडियन गवर्नमेंट जों अमनो मेसेज जे चिनि 2000 नि सिमिन लगातार आंदोलन नि जे त्रिपुरा लैंड मुभमेंट जों दाबुखनो सानै दङ जोंनो दाति दाति रनानै थों जोंनि आईपीएफटी जातिनि बागै कक साइ दङ हास्ते गोनांगै जोंनि जत जागावनो जोंनि जारा जोंनि त्रिपुरा सानि मान थाइनो जों माया साक जों लगातार आंदोलन खाइ थांनाय नै आईपीएफटी तिनि बावहायनो खमलुंनि हयते उनको कायसा लुगु कुथुम पान्डा हायकबा कतर रेली खाजागै दङ अमकुनो फानफुंमा गलाया अमंखे सारा 12 लाख त्रिपुरा सानि मान थाय हेकबा चिनि तंग थाइनो जों सिसाय फेकासिन बर आगिबु सिजाजा तरक तरक खाइनो जिनि जारा थकायै राजनीति खाइने जातिन मुंगै फालि चानाय रंनो बंनि बिरुद्धे हायनो हाय ताबुनि चिनि त्रिपुरासा हायनो हाय ताबु बासावै ताइसा आईपीएफटी लगे तरक जत दिगिनो अ त्रिपुरा लैंड मुभमेंट हायनो हाय जत हास्तेन बर बुजिवै आईपीएफटी नो लगिरनाय नै नर तिनि मिडियान बिसिंति नर नुखाना और बुसुक जन बर कुथुमजा नर जोंमो जों बुखबाय साया नर जारा मिडिया तंनाय नर न कवरेज खाय फुनुक चिदि हायसे बुसुक तंग तिनि आईपीएफटी नि हामबाय Kiri tonya, kiri tonya,